Hello, good morning everyone. Welcome back again my another vlog. So लोगोफोर आङो दिनै एसे बेरेफुं जानो सिखारबाय आरो दा सिखारनानै एसे फ्रेश जानोसै आं दाबो माने मोखांखौनो सुवाखै आरो ना नैबे गेम्बलखौसो हमगासिनो आङो दा थ' एसे दिनैहाय गेट रेडि फर इस्टार सानडे थ' दिनैहाय जोंहा इस्टार सानडे सफैलायबाय थ' बिनि थाखायनो आं एसे दिनै फुङावनो सिखारनानै एसे फ्रेश जानोसै आरो ना तो ओमफ्राय आराम्भ खालामगोन दिनै आरो एसे आइटेमफोर थागोन आरो ना तो लोगोफोर आङो दिन्थिगोन आरो आङो दा एसे फ्रेश जानोसै दंखलाव फैगासिनो आङो दा सफियाबो सिखारबाय नै बेरेफुंजानि सफिया नों सिखारबाय मोखां सुनोसै कारेन्टबो गैया दिनै एसे दंखलावनो माने नै एसे मोखां सुनानै लानोसै आरो ना थ' फ्रेश जानानै आरो दा दिनै मा मा आइटेम थागोन आङो दिन्थिगोन आरो लोगोफोरना नायलांबाय थायोब्लानो जाबाय आङो दिन्थिलांबाय थागोन आरो ना एसे बाथरुमाव कारेन्ट गैया एकदम दंखलावनो दैखराव खावनानै एसे सुनांसिगोन मोखांखौ एसे फ्रेश जानोसै आरो ना थ' कारेन्टआबो अखा खोरोमनायखाय माने गारिखौ खोबनानै दोननाय जायासै साफा सिजोब्बाय अखाजों नै ओरैबायदि अबस्था जानानै थाबाय फुगारजोबनांसिगोन बोरायबायलै बाइकआ सोलायनांसिगोन बेखौ लोगोफोर बिदिब्ला जोङो फाइनालि दा आङो माने एकदम रेडि जाबाय आरो रेडि जानानै दा माने दिनैहाय जि इस्टार सानडे थ' इस्टार सानडेनि एसे प्रग्राम दङ थ' बेवहाय दा जोङो थांनो ओंखारबाय नै जोंहा सफिया दङ इलिजाबेथ आरो सुबुंसा जोङो दा गिर्जायाव एसे हाबनोसै आरो गान एसे रोजाबनोसै बाख्नायनाय सिबिनाय बायदिसिना ने थ' फैदो बिदिब्ला जोङो गासैबो थांजोबनोसै आरो जोङो गिर्जायावहाय एसे आर'ज खालामनोसै दिनै जिसु ख्रिस्ट'नि बेबायदि सिखांनायनि मोनसे ना थ' जि उत्सब जोङो दिनै बेखौ एसे सेलिब्रेट खालामगोन आरो ना थ' जोङो बिदिब्ला थांबाय थादिनि दिन्थिलांबाय थागोन थ' हाबहैनोसै गिर्जायावहाय सुबुंसा थाबाय दं माबा थाबायलांद' नों मायाव थांनोलाय हा मायाव थांनो नों हाथिग्ल' बोरा आब'मोना आब'मोना गालांबाय नामालै नोंखौ आब'मोना थांजोब्बाय आदा सुबुंसायाबो थांबायना मा जाखो थाङा नों थ' थांसै थ' बे जाबाय लोगोफोर अमा बिराद बरियानो एवगासिनो अमाखौ माने फ्राय खालामबाय टेस्टि जागोन नै बिथिंजाय ना दङ ना फिसा आरो दाउबो दाउआ माने मोनबाय आरो ना आइटेमा बिदिनोसै सातनि बायदिसिना थाबावगोन आरो थ' नै बानलु बिलाहि दं बेहाय नैबे जाबाय लकेल दाउ आरो साकनि दङ नैबेहाय बिनि उनावहाय आरो बेबायदिनोसै नै अमाखौ हायगासिनो
टेस्टि जागोन अमा दं लकेल दाउ दङ नै लकेल दाउआ बिराद बरिया टेस्टि जागोन आरोना पुरा ड्राई फ्राय ओंखाम थ' बिदिनोसै आरोना सुबुं मा जानो नागिरदोंलै नों ओंखाम जानोसै ना वा ओंखाम जानोसै नै जादो गोरलै जादो नै सुबुङा जाबायानो नै लाब्रा नै जाया माखौ जायो नोंलाय मिस्टि रसगल्ला दङ नै टेस्टि जागोन ना बेबो बिराद बरिया गोदै जाखागोन आरोना स' लोगोफोर बिदिब्ला दिनैहाय भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला थ' आङो दिन्थिनांगौखिनिखौ दिन्थिबाय आरो दिनैहाय एसे इन्जय खालामबाय आरोना थ' भिडिअआ बेखिनियानोमोन आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों